एवरीवन नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव खनसेबाव बरायबाय लोगोसे आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयखौबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दङ। इसोरा जों बयखौबो बेबायदिनो मोजाङै लाखिफ्लायबाय थाथों। फोथायनाय आरो आरजनि बोलो बिनि सोमोन्दै जों सावरायनि। बिनि सिगां बाइबेल सिरि मोनसे फरायनि जे माथाइनि 17 बालाबनि 20नि गाहायखै जोङो फरायनानै जोङो नायनि। आं नंगुबै होनो नोंसोरहा बेगर गरसेनि समान फोथायनाय थाब्लानो नोंसोरो हाजोखौबो बेबादि हुकुम होनो हागोन, बिनिफ्राय बैयाव दोरोदलां आरो हाजोआ दोरोदलांगोन। नोंसोरो खालामनो हायि मुङा मुंसेबो थानाय नङा। बेल' बेबायदि लिरनाय दङ। माने जोंहा बेगर गरसेनि समान जुदि इसोरनियाव बा जिसुनियाव जोङो फोथायनाय दङब्ला जोङो हाजोखौबो बैखि थां होननानै हुकुम होनानै जोङो बेखौ दावथ्रोद होनो हागोन होननानै बे बाइबेलाव लिरनाय दङ। आरो बेबायदिनो नाथाय बेयो मोनसे फिदिंनाय बाथ्रासो। बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बुंनो थांदों जुदि जोंहा फोथायनाय इसोरनियाव जिसुनियाव एसे फोथायनाय जोंहा दङब्लानो जोङो गोबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावनो हागोन। बेखौसो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरमायनाय जादों। दा जोङो आरज खालामनायनि गेजेरजों बा जोङो इसोरनियाव फोथायनायनि गेजेरजों जोङो हाजोखौ जोङो दावथ्रोद होनांगौनि जोंहा जेबो प्रयजन गैया। मानोना बियो हाजोखौ दावथ्रोद होब्लाबो जोंहा जोंनि थाखाय जेबो खामानि जानाय नङा। दा बियो मोनसे फिदिंनाय बाथ्रासो। दा बे हाजो बायदि गिदिर गिदिर खामानिफोरखौ हाजो दावथ्रोद होनाय बायदि गिदिर गिदिर खामानिफोरखौ जोङो जिसुनियाव बेगर गरसेनि समान फोथायनाय थाब्लानो जोङो गोबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ आरज आरो फोथायनायनि गेजेरजों मावनो हागोन। बेखौसो जोंनो फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों फोरोंदों। जिखिनि आङो सिगाङाव बुंलांबाय बे बाथ्राफोरखौ जिसु ख्रीष्टआ गावनि चेलाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। मानोना सासे मानसि जे बे मानसिया गावनि फिसाज्ला मिरगि जानानै थानाय मिरगि बेमारजों गोग्लैनानै थानाय गथ'खौ बियो जिसुनियाव लाबोदों। बियो जिसुनियाव गुग्रुबनानै होनदों, "अ गुरु, नोङो आंखौ अनखांदो, मानोना आंनि फिसाज्लाया मिरगि रगजों गोग्लैनानै दङ। बियो दैयाव आरो अराव अरायसम थैनो नागिरो आरो बियो गोबाव सम सैसोनानै दङ। अन्नानै नोङो बिखौ सोखादो" होननानै जिसुखौ खावलायदों। आङो नोंनि चेलाफोरनियाव लांदोंमोन, सोखानो खावलायदोंमोन, नाथाय बिसोरो आंनि फिसाज्लाखौ सोखानो हायासै होननानै बे बेमारिनि बिफाया, मिरगि रग गोनांनि बिफाया जिसुनियाव खावलायफैदों। बे समावनो गावनि चेलाफोरखौ जिसुआ बुंदोंमोन जे नोंसोरहा बेगर गरसेनि समान फोथायनाय थाब्लानो नोंसोरो बे हाबाखौ मावनो हागौमोन। दा बे गथ'खौ सोखानो हायैनि बे मिरगि बेमारखौ सोखानो हायैनि मेइन जाहोनानो जाहैबाय जे फोथायनाय गैया आरो आरज गैया। फोथायनाय नांगौ आरो आरज नांगौ। दा बेनिखायनो बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रीष्टआ चेलाफोरखौ बेबायदि बुंदोंमोन। आरो माथाइनिनो 17 बालाबनि 21 सेरियाव बेबायदि बुंदों, "नाथाय आरज खालामनाय आरो उदै बासिनाय नङाब्ला बेबादिखौ खालामनो हाथारनाय नङा।" जे जोंनि ख्रिस्टियान लाइफआव गोबां बेबायदिनो ख्रिस्टियानफोर दङ, जायफोर ख्रिस्टियानफोरा आरजजों जेबो सोमोन्दोआनो गैया। आरो बेबायदिनो जिसुखौ बेबायदिनो बिमा बिफाया जे ख्रिस्टियान जादों, बेबायदिनो बिनि फिसायाबो ख्रिस्टियान जाबाय। बिफाया ख्रिस्टियान नालाय फिसायाबो ख्रिस्टियान, बिमाया ख्रिस्टियान नालाय फिसायाबो ख्रिस्टियान। बेबायदि दा बेबायदिनो सोलिबाय थायो, नाथाय बेहा आरजजों जेबो सोमोन्दो गैया, फास्टिंजों जेबो सोमोन्दो गैया। बेबायदिनो जास्ट नामावल' ख्रिस्टियान, बेबायदि गोबांफोर दङ। नाथाय बिसोरनि थाखाय बेफोरबायदि खामानिफोरा, बेबायदि गिदिर गिदिर खामानिफ्रा मावनो जोबोद गोब्राब। जोंनि ख्रिस्ट' धोरोमारि सुबुंफोरनो गिबियाव जोंनो जिसुनि सायाव फोथायनाय जोंनो नांथारगौ। आरो बिनि उनाव जे बाइबेल शास्त्रआ मा बुंदों बेफोरनि सायाव फोथायनायखौ जोंनो नांथारगौ। आरो लोगोसेयै जे बाइबेलनि जे बुंनाय रावफोरखौ जोङो मानिनानै सोलिलांनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आरो बिनि उनाव जोंनो नांगौ आरज। आरोबाव लोगोसेयै जोंनो नांबावगौ जे उदै बासिनाय आरज। बेबायदिया जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव थायोब्लासो, जोङो उदै बासिनानै आरज खालामनो हायोब्लासो जोङो गिदिर गिदिर हाबाफोरखौ
सोमोनांथाव खामानिफोरखौ जोङो मावनो हागोन आरो जोङो गोबां गिदिर गिदिर खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दङमोन आरो बियो गावनि सेलाफोरजों लोगोसे दङमोन, बे समाव बियो गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावलांदोंमोन। बियो लाजार सानब्रै थैनायखौबो हाखरनिफ्राय बुरखांहोफिननानै गोथां खालामफिनदोंमोन आरो बियो मिरगि बेमारफोरखौ सोखादोंमोन, बुहुत हमजानायफोरखौ मोदाय हमजानायफोरखौ बेबायदिनो गोबां बियो सोखादोंमोन। जोंबो दिनै बेबायदिनो जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनाय लाखियोब्ला आरो जोंहा उदै बासिनायनि आर'ज थायोब्ला जोङो बेबायदि गिदिर गिदिर हाबाफोरखौ जोङो मावनो हागोन। बेमारि सोखानायफोरखौबो जोङो मावनो हागोन। जोङो गोबां बेबायदिनो इउटुबफोर जोङो नायोब्लाथाय नुनो मोनो जे बेनि हिन मोननि, रमान हेन्स मोननि आरो प्रफेट बिजेन्दर सिंह मोननि आरो बेबायदिनो डक्टर पल दिनाकरन मोननि बिथांमोननि भिडिअ नोंथांमोना नायोब्ला इउटुबाव गोबां बेबायदिनो गिदिर गिदिर बिथांमोना बेमारिफोरखौ सोखानाय जोङो नुनो मोनदों। जे थैनाय मानसिफोरखौबो बिथांमोना प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै सोखादों आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ मावदों। बेबायदिनो जों बयबो जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनाय लाखिनानै जोङो उदै बासिनाय आर'ज जोंहा दङब्ला जोंहा गिदिर गिदिर हाबाफोरखौ मावनो हाथावै हाबाफोरखौबो जोङो मावनो हागोन होननानै बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जोंनो बाइबेला फोरोंदों आरो जिसु ख्रिस्ट'आ बै समावनो जोंखौ बुंलांदों। गावनि सेलाफोरखौ बुंलांदों माने जों बयबो सुबुंफोरखौनो बुंलांदों। आंनि लोगो नोंथांमोन, आङो दिनै जे हाजो दावथ्रोद होनायनि एग्जामपोलजों दिनै जोङो मानसि हारिया जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनाय थायोब्ला आरो आर'ज आरो फास्टिं आर'ज थायोब्ला जोङो गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावफुंनो हायो आरो बेमारिफोरखौ सोखानो हायो, सोमोनांथाव खामानिफोरखौ जों मावफुंनो हायो। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय लानानै फोरमायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै हो आरो लोगोसे शेयार खालाम जाहाथे गुबुनाबो बे भिडिअखौ नुनो हायो। लोगोसेयै नोंथांमोननि थुलुंगा होनायजोंनो आंबो गोदान गोदान नोंथांमोननो भिडिअ लाबोनो हायो। बेखौनो नोंथांमोननिफ्राय आं आसा खालामबाय। जोबथारनायाव नोंथांमोन बयनोबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनिफ्राय रोजा रोजा हामलायनायखौ जासिफिननानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। आमेन।